तामुलपुर जिल्लानि खालसे गामिनि बाथौ थानसालियाव 50थि बाथौ फोरबो आरो सनाथि मायथाइ फोरबो खुंफुंदों। बे हाबाफारिखौ तामुलपुर खालसे गामि आफादनि बानजायनायाव सानबानि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदों। थांनाय 3 फेब्रुआरिनिफ्राय जागायनानै 7 फेब्रुआरिसिम खुंफुंजागोन बे 50थि बाथौ फोरबो आरो सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय हाबाफारिया। बे हाबाफारिया दिनै 4थि सान आरो दिनै 4थि साननि हाबाफारियावनो एमएलए जलेन दैमारिया बाहागो लादों। हाबाफारियाव बाहागो लानानै एमएलए जलेन दैमारिया बुंथिदों दि धोरोमनि नेमखान्थि आसारखान्थि आदर्शफोरनि गेजेरजों सोलिबोनानै दिनै रांखान्थि, समाजखान्थि, सोलोंथाइ गासै बिथिङाव सोलायनाय आरो जौगानाया फैदों। दिनैनि मुगायाव धोरोमसालियाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौबो लाफानानै बिसोरनि गेजेरावबो धोरोमनि फोजाखांनाय लाबोनो थाखाय खावलायबावदों एमएलए जलेन दैमारिया। बे समाव हाबाफारियाव बाहागो लानानै एमएलए जलेन दैमारिया मा बुंथिदों आबुङै खोनासंदो। दिनैनि बे कालसिनिनि 50 बोसोर जि बाथौआरि बोसोर होननानै आं दिनै बुंनो नागिरदों। 50 बोसोर दिनै बारबाय कालसिनिया सनाथि मायथाइ फोरबो फालिदों। दा बेनि थाखाय आङो कालसिनि गामिनि गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों, आंनि गाहाम हामलायनाय बावदों। 50 बोसोरा खम बोसोर नङा, जोबोर गोलाव मोनसे बोसोर। दा बे इसिबांबा गोलाव सम बे कालसिनि ओनसोलाव बाथौ धोरोमखौ दिनै फालिबोदों। कुनु बेवहाय मोनसे गुलाय गुजाय गैयालाबासिनो दिनै बाथौआरि हिसाबै बाथौ धोरोमखौ दिनै फालिबोदों आरो गोबां दिनै मोनसे सोलायनाय बे गामियाव जों नुनो मोन्दों धोरोमारि बिथिङाव बा गुबुन गुबुन बिथिङाव। आरो आं आसा फारिदों सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि गेजेरजों गोदान मोनसे सानस्रि, गोदान मोनसे आबहावा नैबे कालसिनि गामियाव सोरजिगोन आरो थांनाय जिहेथु 3 तारिखनिफ्राय 3 फेब्रुआरिनिफ्राय सोलिगासिनो दङ। बे सोलिनायाव थारैनो गोबां सावरायनाय जादों जे कालसिनि गामिनि जौगानायनि बाथ्रा गुबुन गुबुन बिथिङाव। थ' आं आसा खालामदों कालसिनिया फारफ्रोमबो दिगनिफ्राय नैबे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि उनाव गासैबो बिथिङाव जौगागोन, बेखौनो आङो आसा खालामदों। दिनै जोङो बिटिआर सरकारनिफ्राय आलारि सोरां हिसाबै 2 लाख रां जोंनि गुबुन गुबुन धोरोमारि थानसालिफ्राव होनायनि बेबस्था खालामदों आरो आसाम सरकारनिफ्राय आसाम दर्शननि मोनसे हाबाफारि बा स्किम जोंहा दङ। आं बेखायनो मोनसे मिजिं थिदों बा आं नाजादों जे 2025-26 मायथाइनि जे फाइनान्सियेल इयार बे बाजेटनि उनाव आसाम दर्शननि मोनसे स्किम जों बेवहाय होनो हागोन। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोरबायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, सीएचएसएल का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआ। आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं, एसएससि, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोरमोन, ओमफ्राय दा बाहायनाया एसे साबसिन जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो, माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, माला मा जानाय, जे मा जानाय बेखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कोर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings,
डाउट क्लियारिं सेशन बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन अब्ला थाबैनो मुं थिसनदो आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो लानो हागोन